Good evening, खुलुमबाय आंनि गोदान मोनसे भिडियोआव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायनानै लागोनाय जाबाय ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोनहा गासिबो मोजाङैनो दङ ओमफ्राय नोंथांमोनाथ' मिथिखादों आङो दासानसे मोजां नङा ओमफ्राय आङो ट्रिटमेन्टनि थाखाय दिल्लीयाव दंफैयो ओमफ्राय 20 तारिखआवनो फैदोंमोन नै 20 तारिखआव फैनानै 21 तारिखआव मोनफैदों आरोखि ओमफ्राय जोङो 22 तारिखनिफ्रायनो कन्टिनिउ दा मा होनोमोनलाय हस्पिटालनि थांलाय फैलाय माबा खामानि मावगासिनो दं आरोखि ओमफ्राय दा आंना ट्रिटमेन्टआ स्टार्ट जाहांबाय आरोखि ओमफ्राय दा ब्लाड टेस्ट माबागासिनो दं आरो ब्लाड टेस्ट खालामहोगासिनो दं जेनेबा दिनै मोनसे खालामबाय ओमफ्राय बिनि रिपर्टआ माबायदि फैदों बेखौ लानानै आरो नेक्स्ट मोनसे ब्लाड टेस्ट खालामलायबाय बेबायदि आरोखि ओमफ्राय दा गाबोनहाय आङो आल्ट्रासाउन्ड बानायगोन आरोखि ना आल्ट्रासाउन्डनि रिपर्टल' फैनो गोनां दंसै ओमफ्राय 24 आवार्सनि इउरिन टेस्ट रिपर्टल' फैनो गोनां दंसै आरोखि ना ओमफ्राय बाखि गासिबो कमप्लिट जाजोब्बाय बेनिफ्राय डक्टरा माहा डिसाइड लायो बेखौहाय आंनो नेक्स्ट 18 तारिखआवहाय खोन्थासिगोन आरोखि 18 तारिखआवहाय फाइनाल रिजाल्टआ माने फैगोन आरोखि आंना रिपर्टनि फाइनाल रिजाल्टआ गासिखौबो माने ब्लाड टेस्ट रिपर्ट आल्ट्रासाउन्ड रिपर्ट बेफोरखौ गासिखौबो नायनानै माने डक्टरा डिसाइड लागोन आरोखि मा खालामनांगौ ओमफ्रायथ' एसे सम दंबावो गोबाव जाखायो बिदिनो ट्रिटमेन्ट खालामनायाव ओमफ्राय थांलाय फैलाय जेनेबा सानसेनो जाजोबा आरोखि ना सानसेनो खालामजोबनो होमबाबो हाजोबा आरोखि मानो होमबा बिराद गोलाव लाइन थानांगौ आरोखि दा आङो प्राइभेटाव मोनसेबो बानायाखै ओमफ्राय खालि आं आल्ट्रासाउन्डखौल' प्राइभेटाव बानायगोन आरोखि गासिबो आं बे हस्पिटालावनो बानायजोबदों थ' बे हस्पिटालाव बानायनायाव गोबां मानि माबा दं आरोखि सिस्टेम दं आरो डक्टराबो सोरबा खेबसेनो बानायजोबनो होआखै आरो मोनसे दिनै रिपर्ट मोनबाय ओमफ्राय बे रिपर्टखौ नायनानैसो गुबुन मोनसे माबा टेस्ट लिरना हरगोन बेबायदि आरोखि ना थ' आसा खालामो मा होनोमोनलाय नोंथांमोनहा आंखौ जेरै दा हेफाजाब होबाय थादों बिदिनो आंखौ जेब्लायबो सापर्ट होगोन होननानै ओमफ्राय आं नोंथांमोननि सिगाङाव दिनै मोनसे खोथा शेयार खालामनो सानदों ओमफ्राय नोंथांमोनहा बे खोथाखौ आंनाव गोबां मानसियानो सोंहरबाय थायो आरोखि ना सोंहरबाय थायो खिन्थु आं दिनैसिमबो नोंथांमोननो बे खोथाखौ खोन्थाना लायाखैमोन बा फोरमायाखैमोन माबाफोर प्रब्लेम जागोन नामा बेफोरबायदि साननानै आङो नोंथांमोननो खोन्थायाखैमोन आरोखि खिन्थु मा होनोमोनलाय दिनै आङो खोन्थाथारनो गोनां जासिगोन आरोखि नोंथांमोननो ओमफ्राय खोन्थासिगोन आरोखि थ' नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो भिडिअखौ नायनानै नोंथांमोनहा आंखौ सापर्ट होनो दाबाव थ' आङो होनबालाय स्टार्ट खालामसै आरोखि ना जोंनि मा होनोमोनलाय दानि हेल्थ डिपार्टमेन्टनि EM जे अरुप कुमार दे बिथाङासो आंनो 2021 जुन मासावनो आं जेलानाखि लोमजानानै दिल्लीयाव फैयो अब्ला बिथाङा होनदोंमोन माबानिफ्राय दिल्लीनिफ्राय फैबानो आंनो सोरखारि जब होगोन ओमफ्राय बिनिफ्राय आंनि माखासे ट्रिटमेन्टखौ बिथाङाहाय होगोन होननानै दायथ' लादोंमोन ना स' बिथाङा दिनैसिमाव मानि आंनो मोजाङै ट्रिटमेन्ट होआखै दा बिथांनि मोजां ट्रिटमेन्ट होयैनि खारनावनो आंनि दा जिखिनि दा हालोद बिदि जाफिनदों आं बेबायदि लोमजाफिनलामोनबो ओमफ्राय बेबायदि गाज्रि हालोदबो गैलामोन आरोखि ना आङो प्रेक्टिस खालामफिननो हानाय आङो जाबायमोन बै समावहाय मोजाङैनो प्रेक्टिस खालामफिननो हायोमोन खारनो बारनो बिदि हायोमोन आरोखि खिन्थु दा बिथांनि आंनि माखासे ट्रिटमेन्टआव आंखौ कन्टिनिउ खालामहोयैनि थाखाय आरो मेडिसिन कन्टिनिउ जायैनि थाखायनो आंनि देहाया दा गाज्रि जालांसिनबाय आरो दा किडनिकआवबो प्रब्लेम मोनबावबायसो ओमफ्राय दाखालिनि भिडिअआव नोंथांमोनहा नुदों जानांगौ माने सासे आदाया जे खोन्थादोंमोन सिगाङावहाय आंना खालि ब्लाडनिल' एसे प्रब्लेम दंसैमोन आरोखि बेबो एसे थिगैनो जाबायमोन आंनि ब्लाडआ खमायलामोन आरोखि ओमफ्राय खिन्थु दा ओमफ्राय बिथाङा आंखौ नायनो होननानै 10 मास लोगोफोर बा रायजो आफामोन 10 मास बिथाङा आंनो ट्रिटमेन्टनि खरसाखौ दिनैसिम हरनाय जायाखै 10 मास सिगाङाव बिथाङा आंनो 30,000 हरदों आं दिल्लीयाव फैनो थाखाय खिन्थु बिथाङा जेनेबा बिथांखौ आङो हराखै होननानैबो बुङाखै बिथाङा खेबथाम हरदों आरोखि ना ओमफ्राय गेजेराव नै दाखालि आं थांनाय फेब्रुवारि मार्चआवहाय आंनो प्रमद सारा 1 लाख हरदों आरो बेजोंसो आङो ट्रिटमेन्ट खालामनानै मोनथिबाय जे आंनि देहायाव आरो मोनसेबावहाय गोदान मोनसे बेमारा जाफिनबावबाय होननानै माने आङो मोनथिबाय आरोखि ना थ' ओमफ्राय बिथाङा खोथायावबो बिराद माने गिदिर खोथा होनो ओमफ्राय ओरैबायदि आंखौ माने गावसिनाव थांबा लोगो माने इम्परटेन्ट साना आरोखि बियो जेनेबा
लोगो हमनांगौ होननानै इम्परटेन्ट साना बिथांखौ आङो फुंनि 8टानिफ्राय एखमबा 12टासिम एखमबा 1टासिम एखमबा 2टासिम बिदिनो आङो लोगो हमहैबाय थायो जेनेबा बिथाङा बुङो दिनै फै गाबोन फै बिदि होनैनो बिदिनो खेबसे दिलाव फैगासेनि थाखाय बेनाव खरसा मोनबोनांगौबा खमैबाबो 10 बार थांनांगोन ओमफ्राय 10 बारावबो मोनबोबावा थ' आङो बेबायदिनो माने खेनफ्रामबो दिल्लीयाव थांनो होननानै मास मोननै फरे बिथांनियावहाय माने आंना मास मोननैजों आङो डेट लानानै थाङो नालाय एपइन्टमेन्ट डेट थ' मास मोननैजों आङो बिथांनियाव जेनेबा ट्रिटमेन्टनि थाखाय बा मेडिसिननि थाखाय थाङो खिन्थु बिथाङा ओरैबायदि जेनेबा माबा खालामो 1 मिनिटबो जे जोंजों बा आंजों रायज्लायनांगौ होननानै बिथाङा साना आरो ओमफ्राय गावसिनि मानसिफोरखौ न'आव सिङाव गेटनि सिङाव होनानै रायज्लायहैयो खिन्थु जों थांबा जोंखौ बिथाङा सैमा बायदि गेटनि बायहेरायाव दोनबाय थायो बेखौथ' आं जेनेबा दुखु मोनासै दे खिन्थु जेनेबा हराबा हरा डाइरेक्ट खेबसेनो बुंबा माने मोजांसिन जायो आरोखि जेनेबा जोंबो जेनेबा गाव हरगोन गाबोन फै समफोर फै बिदि होनैनो जोंखौ बेबायदि थगायनानै दोननाया बेना मोजां जायाखै आरोखि थ' आङो बेखौ बेसेबांबा गोबाव समनिफ्रायनो आङो नोंथांमोननो खोन्थाबोआखैमोन खिन्थु आङो दिनैहाय बिराद दुखु मोननानै नोंथांमोननो बे खोथाखौ खोन्थाथारनांगोन जेनेबा जोंनि आइ आफा रायजाया आंनाव सोंहरबाय थायो सोरबा जेनेबा नोंनि ट्रिटमेन्टआ मारै जादों जेनेबा अरुप कुमार दे बिथाङा नोंनोहाय मा होनोमोनलाय ट्रिटमेन्ट होननाया होगोना होआखै बेफोरबायदि होननानै गोबां मानसिया सोंहरो खिन्थु आङो बिनि माबा बादै आङो जेबो रायलायाबो आरो रिप्लाइबो होनो हायाखै बै समनि जुन मासनिफ्रायनो आं बिथांखौ दिनैसिम नेनानै दंबाय थायोमोन खिन्थु बिसिबां माने सहायनानै थानो बिथाङा जोंखौ थांबा ओरैबायदि सैमा बायदि खालामो जे 1 मिनिटबो बिथाङा जों रायलायनो टाइम गैया ओमफ्राय दिनै फै गाबोन फै होननानै जोंनाव माने गारि भारा गैयैखौबो बिथाङा मोनथिया आरोखि बिथांखौ लोगो हमनायाव जे सानसेयावहाय गारि रिजार्भ लानानै थाङोबा 800-900 फैसा थाङो बेखौबो बिथाङा मोनथिया आरोखि दिनै फै गाबोन फै बेबायदि होननानैनो सेस खालामो आरोखि ओमफ्राय सानसेखालि बिथाङा माबायाव जुन जुलाइ ना आगस्ट'आव आरोखि ना आंखौ फुंनि 8टानिफ्रायनो हरनि 1टासिम आंखौ नेहोदों ओमफ्राय 1टासिम नेनायावसो आं बिथांनिफ्राय 30,000 फैसाखौ मोनदों ओमफ्राय होनबा साननानै नायदो बेसेबां खस्थ' बे सासे पेसेन्टआ जेन'बा फुंनि 8टानिफ्राय हरनि 2टासिम बिथांखौ नेहैनांगौबा जेनेबा जों बेखौ बुंनो सानाखैमोन आरोखि जेनेबा बेस्थ' बिथाङा बेस्थ' थायो सासे EM जेनेबा जोंबो माने मिथिगौ बेस्थ'खौ ओमफ्राय बे खालि बेस्थ'खौल' खाथायो आरोखि ना बेस्थ'खौल' खाथायो खिन्थु बेस्थ'बाबोथ' फंसे फंनै खोथाखौथ' रायज्लायहरनो हायो आरो जेनेबा आंनो हरनायाव एथ'बां मानि टाइम नाङा दस्रा मानसिखौबो बियो सोनानै रायज्लायखायो ओमफ्राय दस्रा मानसिनोबो हरखायो आं जोंनि मेगनजोंनो बिराद नुहैबाय आरोखि आरो जेनेबा मास मोनसेयाव बिथांखौ सप्तायाव 6 बार दोनलांनांगौबा जोंनि फैसाया बेसेबां थांगोन गारि भाराया साननानै नायलाय आंथ' जेनेबा स्कुटि बिदि बेफोरजोंबो थांनो हाया नालाय स्कुटि बायदिसिनाबो लानानै थांनो हाया आङो गारि रिजार्भ लानानै थांनो गोनां जायो थ' गारि रिजार्भ लानानै थाङोबा जोंनिफ्राय 800-900 लायो क'क्राझारसिम थ' 800-900 फैसाया मासाव जुदि 6 बार गाहाम थांनांगौबा बेसेबां थांगोन साननानै नायलाय होमबा बिथाङा बिनि बदलै जेनेबा हरोबा हरो हराबा हरा डाइरेक्ट बुंजानायखौ आं लुबैदोंमोन आरो खिन्थु बिथाङा बेखौबो बुङालासिनो गावनि सनमानखौ बासायनो थाखाय गाबोन फै समफोर फै बिदि होनै जेनेबा माबाथारासै आरोखि दिनैसिमाव 10 मास जाबाय ओमफ्राय 10 मास ना मा मा आङो थारिखखौबो नायनानै आङो नोंथांमोननो बिथाङा दिनै फै गाबोन फै बिदि होनैनो आङो 10 मास जाबाय आरोखि थ' 10 मासाव बिथांनियाव थांलाय फैलाय खरसा बेसेबां थांदों जागोन होमबा ओमफ्राय खेबसे खेबनैल' नङा आरो बिनि सायाव मा खालामबावबाय बे दाखालै सिगांनि खोथाखौथ' जों बावबायमोन जेनेबा हरासै ओमफ्राय नै दाखालै लास्टआव मा खालामबावबाय जानुवारिनिफ्रायनो जोङो कन्टिनिउ थांदों जे दानि ट्रिटमेन्टआव फैनो थाखाय मा होनोमोनलाय जानुवारिनिफ्राय थांबाबो लोगो मोनैनि ओमफ्राय आङो फेसबुकआव बिदिनो आंनि लोमजानाय बारा जानाय मानाय बेफोरखौ होबाय थाबाय आरोखि होबाय थाबाय ओमफ्राय बिनिफ्राय बेखौ नुनानै प्रमद सारा गावनि मानसिखौ थिनहरनानै आंनो एग्लाखैबाय ओमफ्राय बेनिफ्राय आङो फैबाय ट्रिटमेन्ट खालामबाय मिथिबाय आंनि रिपर्टआ गाज्रि फैदों माने थाब
ट्रिटमेन्ट लानायनि गोनांथि ओमफ्राय उफाय गैया ओमफ्राय सारा 1 लाख हरदोंबाबो जोङो रुम थानाय मानाय थांलाय फैलाय बेयावनो फैसाया थोआसै ओमफ्राय जोङो न'आव थांफिननो गोनां जादों आरोखि न'आव थांफिननानै ओमफ्राय नै एप्रिल मास मोनसे जास्लाबै जोङो एप्रिलनि 20 तारिखआव जों गाखोफिनबाय जोंनि बिनानावानो टिकेटखौ दानदों ओमफ्राय दा थानाय जानाय रुम गासिखौबो जोंनि बिनानावानो होजोबदों ओमफ्राय माने आंनि जिउखौ बासायथारनांगौ बेनि थाखायनो बेखौ साननानै आंनि बिनानावा होदों ओमफ्राय आंनि बिनानावबो एथबां मानि फैसा गैया ओमफ्राय जोङो रिकुवेस्ट खालामदोंमोन अरुप सारनाव ओमफ्राय फैनायनि सिगां जोङो माबायाव मा होनोमोनलाय 2 तारिखआव थांदोंमोन सारनियाव एप्रिलनि 2 तारिखआव ओमफ्राय 2 तारिखआव थांबा बे बुंबाय टाइमा बिराद गोबाव दंबावो 15 तारिखआव फै होनबाय 15 तारिखआव थांबाय बिथाङा मा होनहरखो गाबोन फै होनबाय गाबोन थांबाय जोङो आरो गाबोन फै होननायखाय थांबा होनबाय नोंसोरखौ दिनै सोर लेंहरा ओमफ्राय मा होनोमोनलाय गाबोनसो लेंहरदोंमोन ना दे बिदिबालाय होननानै अखानायै थांलायबाय होनलायबाय दायो अफिसाव थां अफिसाव माने शान्तिनगराव थां होनलायबाय शान्तिनगराव थांनानै मा होनलायबाय दाना शान्तिनगराव थांबा मानसियानो गैया गायब जानानै थाबाय ओमफ्राय बिनिफ्राय अखानायै 17 तारिखआवबो आरो थांबावबाय लोगो हमबावबाय दा बुंबाय बियो मानसिया न'आव गैया बिदि होनलायबाय ओमफ्राय दाना 18 तारिखआवबो मा होनोमोनलाय थांबावबाय आरोखि ओमफ्राय गावनि पिएनाव फन हरबाय अरबिन दास होननायनाव फन हरबाय आरोखि फन हरनानै बियो होनहरबाय दे आं सारजों रायज्लायगोन होनना बुंबाय ओमफ्राय बेबो नै सारजों रायज्लायगोन आं सारनो खोन्थागोन होननाय मानसियानो दिनैसिमबो बार बार फन हरगासिनो दं गैया ओमफ्राय जों सफैनानै दाख्लैनिफ्रायनो खेबथाम खेबब्रै फन हरबाय ओमफ्राय खेबनैयाव बियो हमबाय ओमफ्राय आंजों एसे नांलाय हरनाय बादिबो जाबाय आरोखि आङो रागा जोंनानै बुंहरबाय नोंसोरखौ बोरै बिसास खालामजाबावनो एथबां बिसास खालामनानै जों एथ' गोबाव नेबाय खिन्थु दिनै फै गाबोन फै होनैनो गैया ओमफ्राय नोंसोरो माबा मोनसे मेसेज हरोबा बा कमेन्ट होयोबा नोंसोरो गाज्रि मोनो बेफोरबायदि आं होनबाय आरोखि आं कमेन्ट हरदोंमोन नालाय सारनि सिगाङाव सारनि माबायाव आं कमेन्ट हरदों खिन्थु आं एथबां गाज्रि कमेन्टबो हराखै आं रागा जोंनानैसो हरखादों नुथों होननानै ओमफ्राय बिथाङा होनबाय नोंसोरो मानो कमेन्ट हरनांगौ सारा बेस्थ' थायो होननानै हाब जेनेबा सानसे साननैल'सो बेस्थ' थानो हागौ खिन्थु 1 मिनिट 2 मिनिटनि थाखायहाय माने जोंजों रायज्लायनो हायो बे नङा कमेन्टखौ नायनो हादोंबा माने जोंनि मेसेजखौ मानो नायनो हायाखै मानो रिप्लाय हराखै बेबायदि होनबाय आरोखि ओमफ्राय आङो फिसाजों एसे नांलायनाय जाबाय बेनिफ्राय अखानायै हरफिनबाय गाबोन फन हरफिन आं सारजों रायज्लायगोन होननानै ओमफ्राय बिदि होननानै बुंनायाव आं माने आंनि बोरायाहाय नेक्स्ट दे फन हरफिनबाय आरोखि हमबाय ओमफ्राय होनबाय बियो रायज्लायनाय जायाखैथ' होनबाय दे गाबोन हरफिन होनबाय गाबोन अखानायै हरफिनबावबाय आरो अखानायै होनबाय बियो मा होनोमोनलाय आङो दायो रायज्लायगोन ना ओहो ओइदिनखालि फनखौनो हमथायासै ओमफ्राय बे हमैयानो हमै दिनैसिमबो फन हमाखै आरोखि ना थ' होनबा बेसेबां थगायो नायलाय साननानै नायलाय रायजोनि सिगाङाव बिराद मोजां खामानि मावदों होननानै माबा बुंनानै लायो खिन्थु सिंजों सिं माने जेबो खामानि मावाखै खालि गावनि समस्थिखौल' नायनो गावनाव थांबाबो डाइरेक्ट होनखायो बेफोरखौ सोरनि समस्ति होननानै मा नोंसोरनि मोनसे बहरजों आं देरहादों नामा होननानै बे डाइरेक्ट धमखि होयो बिदिनो खालामबाय थायो जोंनि मेगनजों मेरला नुबाय आरोखि ना थ' बेनो आरो नोंथांमोननि सिगाङाव आं शेयार खालामनो लुबैनाया थ' गोरोन्थिया जेनेबा आंनिबो नङा जेनेबा मानो होनबा आरो जेनेबा माखासे लिडारफोरनिबो नङा माखासे लिडारफोराथ' गावबा गाव दायथ'खौ होनानै दोनखादोंना बयनोबो जाहाथे मा होनोमोनलाय बयबो खामानिखौ मोजाङै मावलांनो हायो बिदि होननानै आरोखि ना थ' मा होनोमोनलाय बेखौनो आङो नोंथांमोननो खोन्थानो सानदोंमोन ओमफ्राय बिराद गोबाव समनिफ्रायनो माखासे मानसिफ्रा आंनावहाय माने कमेन्टस हरो आरोखि ना मेसेज हरो जे नोंनि ट्रिटमेन्टआ माबायदि जानानै दं कमेन्ट हरो मेसेज हरो नोंनि ट्रिटमेन्टआ माबायदि जानानै दं बेबायदि होननानै सोंहरो खिन्थु आङो जेबो रिप्लाय होनो हाया मानो रिप्लाय होनो हाया माने बिसोरखौ आं दुखु होनो सानाखैमोन ओमफ्राय बिसोरखौ माने आं गाहायाव माने आंनि फंसे सोदोबजों जेनेबा मानसिफोरनि नोजोराव गाज्रि देखायनो सानाखैमोन आरो खिन्थु बिसोरो जोंखौ नंमारगौ जे बिमा बाथुल महरै नायमारो बिथाङा ओमफ्राय आङो दानि ट्रिटमेन्ट फैनायाव आङो 16,000ल' फैसा लानानै फैनो हादों मानो होनबा बियो मोसौ फाननायनि ओमफ्राय 10,000 लरेन्स सार हरदों आरोखि माने माखासे आङो लिडारफोरखौबो आङो गाज्रि बुङाखै माखासे सारमोनहाबा माखासे लिडारफ्रा
नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा मानो होनबा बिथांनि जिखिनि दिनैसिम मावनो गोनां जेनेबा गाव दायथ' लानानै बे दायथ'खौ बावलांबाय बिनि थाखायसो आं दुखु मोननानै जेनेबा आरो आं दुखुबो मोननाय नङामोन दिनै फै गाबोन फै आं सासे पेसेन्ट मानसिया बेनाव फुंनि 8टानिफ्राय बिदिनो बेलासिनि 2टासिम जाया लोङा बेखौ नेहैबाय थानांगौबा बे पेसेन्टनि देहायाथ' गाज्रि जाखागोन ना बेनि माबायाथ' गाज्रि जाखागोन बेखौ माबानानैसो आं बांसिन दुखु मोनदों बे बिथाङा जुदि आंखौ दायथ' लानानै मोजाङै जुदि आंनि ट्रिटमेन्टआ सोलिनायमोनबा आंनि किडनिकआ बा आंनि हालोदा बेबायदि जानाय नङामोन आरोखि ना बेखौसो आङो रागा जोंदों आरो दुखु मोनदों ओंखायनो आं दिनै बे भिडिअखौ बानायदों स' नोंथांमोनहाबो माने आंखौ सापर्ट हो ओमफ्राय दाथ' जेनेबा गोबांनो BTC आव साख्रि भेकेन्सि गैयैबो नङा थ' आं खावलायो आरोखि जोंनि दिल्ली बड' एस'सिएसन बा जोंनि गुवाहाटी बड' एस'सिएसन बा शिलं जिखुनु मुम्बाइ एस'सिएसन जायखिया जोंनि बड' रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोनहा नोंथांमोनहा आंनि थाखाय फंसेबाबो बुं मा होनोमोनलाय अननानै आरोखि फंसेबाबो बुं जाहाथे आंनि माबाया साख्रिया जायो जेनेबा बिसोरो साननानै आंनो साख्रिखौ होयो आरोखि जेनेबा आंनि ट्रिटमेन्ट खालामनायाव आङो माने एसे सापर्ट मोनो नोंथांमोननि फंसे फंनै बुंनायजों आंनि ट्रिटमेन्ट खालामनायाव सापर्ट मोनो ओमफ्राय आं आसा खालामो गासिबो जोंनि बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय गासिबो नोंथांमोनहा आंखौ सापर्ट होयोबा माने आंनि जबाबो जागोन ओमफ्राय जोंनि BTC आव साख्रि होनो हाथावै नङा आरोखि ना आसाम सरकारा जेनेबा दे जोंनो इन्टारनेसनेल गेलेयैखाय इन्टारनेसनेल प्लेयार नङैखाय जोंनो साख्रिखौ होनो हायासै खिन्थु जोंनि BTR आवथ' जोंनो साख्रिखौ होनो हाथाव आरोखि जोंनो साख्रिखौ होनो हाथारो आंनि मथेबा आरोखि जेनेबा दे साख्रिखौ होथ'वासै खिन्थु आंनि ट्रिटमेन्टखौ मोजां खालामनांगौमोन आरो बिसोरो माबा सासे मानसिनि जिउजों गेलेनो नाङामोन आरो बेनि सायाव आंना बिथांखौ लोगो हमनो थांनायाव गोबां फैसा लस जादों बिराद गारि भारा लस जादों सानसेयाव 800-900 फैसा थाङो गारि रिजार्भ लानानै थांनायाव आरो स्कुटिबो सालायनानै थांनो हाया आरो हारसिंबो थांनो हाया बेनि थाखायनो आं गारि रिजार्भ लानानै थांनो गोनां जायो आरोखि ना स' ओमफ्राय जोंनि गासै बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय नोंथांमोनखौ आङो खावलायो जाहाथे नोंथांमोननि अननायाव बा नोंथांमोननि हेफाजाब होनायाव आंनि ट्रिटमेन्टआ मोजाङै जायो आरो नोंथांमोननि अननायावनो आंनि जबाबो जागोन होननानै आं आसा खालामदों थ' आङो दिनैनि भिडिअखौ आङो बारा गोलाव खालामनो सानला थ' आंनि गोसो गोरबोजों जाय बिथांमोनहा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायदों बेखौ आङो खुलुमनाय सिबिनाय जासिहरो स' थेंक इउ आंखौ जेब्लायबो सापर्ट होनायनि थाखाय बाय बाय